नोंथांमोना नुनो मोननाय बे गोथौ गोथौ हाखर जानाय लामाया बिटिआर हालामनि। बे नुथाया जाबाय बिटिआर ओनसोल जौगाखांनायनि मोनसे नमुना। बिटिआर ओनसोलखौ सुइजारलेण्ड बानायनायनि सिमां नुनाय बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि नखर जिल्ला तामुलपुर जिल्लानि सुक्लाय सेरफां ओनसोलनि लामा। जायगानि सुबुं थान्दैया जाबाय इएम रनेन्द्र नार्जारि। सानफ्रोमबो सुक्लाय सेरफां ओनसोलनि रायजो राजाफोरा हान्थिनाय बे मुखुब लामाया हाखर हाला जानाया जायगानि रायजोफोरखौ जोबोद जेंनायाव खोख्लैदों। बायहाथा सारियालिनिफ्राय गरेस्वर बाङालिपारा फोनांजाबनाय गुबै लामानि बे गाज्रि थासारिनि थाखाय गोबां समाव लामा जाब्रथाय जाबोनायजों लोगोसे गोबांनि जिउ खहाबो जाबोदों। नाथाय थेवब्लाबो दासिमबो सोमोन्दो थानाय बिफान एबा जायगानि सुबुं थान्दैयाबो बे बिथिङाव गोसो होनायखौ नुनो मोनाखै।